खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन आं मोनसे आंनि गोरबोनि सानखांथिखौ फोरमायनो सानदों। बे सानखांथिया जाहैबाय जों बे साननैसोआव मोनसे बाथ्राखौ नुबाय थादों। जोंनि अल बड' स्टुडेन्ट्स इउनियननि गुबुन गुबुन दख्रानि दैदेनगिरि बिथांमोना, आफादगिरि नेहाथारि बिथांमोना प्रेस कनफारेन्स होगासिनो थादों आरो बे प्रेस कनफारेन्सआव अरायबो मोनसे प्रुफखौ बिगासिनो थानायखौ जों नुनो मोनदों आरो बिथांमोना मोनसे बाथ्राखौ अरायबो बुंदों। बबेबा आफादा बरलेण्ड बिनायाव, आलादा रायजो बरलेण्ड बिनायाव जेबो हेंथा गैया, जेबो बाजानाय गैया, जेबो नायनो बानाय गैया। बे सोदोबा एबसुनिफ्रायनो जोनोम जानाय, बड'फा उपेन्द्र ब्रह्मनिफ्रायनो जोनोम जानाय। बिनिखायनो एबसुआ माब्लाबा बेखौ एन्टि खालामा, हेंथा होआ, बेनि कनस्ट्रेन्ट जानानै गसंथेया। नाथाय मोनसे फोरमानखौ अरायबो बिनायखौ जों नुनो मोनदों। बे फोरमानखौ आंनि बादिब्ला बनसुआ जोबोर थाबैनो होनाया मोजां, जुदि बिथांमोननो फोरमानदोंबा। आरो बे फोरमाना जाहैबाय मा, 8 आगस्टआव जि पुलिसफोरा होस्रांदोंमोन जन्तर मन्तराव बिथांमोनखौ धरना होनायनिफ्राय, बेनि प्रपार पारमिसन, गोसोआव लाखि, प्रपार पारमिसनथ' दं, नाथाय प्रपार पारमिसना मामोन, माबायदि पारमिसन होदोंमोन, पारमिसन होदोंना होआखैमोन, बेनि प्रुफखौ दिनैसिम बिथांमोना होनो हायाखै। बनसुआनो जा बा बनसुखौ जायफोर दैदेनगिरि बिथांमोना दैदेनगासिनो थायो, जायफोर लामा दिन्थिगासिनो थायो, बै लिडार बिथांमोना दिनैसिम नाथाय प्रुफखौ होआखै आरो बे प्रुफखौ होनांगोन होननानै आं बुंगोन। मानो होनबा जि थासारि नुदों, एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना जाबायदि मोनसे न' मोनसे डिस्ट्रिक्ट लेभेल, दख्रा लेभेलाव, प्राइमारि लेभेलाव, बेबायदि सेन्ट्रेल लेभेलाव जाबायदि प्रेस कनफारेन्स होनानै वार्निं टाइपनि बाथ्रा बुंबाय थादों, जानांगौ बेयो मोनसे गोजोन गैयै थासारि जोनोम जागोन नङा, बे मोनसे गिनाय फैदों। बिनिखायनो बिथांमोना जुदि दंबा, प्रुफ जुदि दंबा, बेनि प्रपार पारमिसननि जुदि प्रुफ दंबा बेखौ होनांगोन होननानै आं बुंगोन। बे जाबाय आंनि गोरबोनिफ्राय मोनसे सानखांनाय रिकुवेस्ट। नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर। मा नोंथांमोना सानो ना बे फोरमानखौ होनो गोनांथि गैया? जुदि होनो हायाबा बेनि ओंथिया मा बुजायो? होनो हायाबाथ' बेनि ओंथिया सिदा सिदि मा जाहैगोन, जेबो प्रपार पारमिसन गैयामोन। 10 बाजिनिफ्राय 4 बाजिसिम पारमिसननि बाथ्रा बुंदोंमोन सानसुमा खुंगुर बिथाङा, आरो दावराव देख्रेब बिथाङा खिन्थु गुबुन स्टाइलाव बुंदोंमोन, नङा होमबा? जायखिजाया बिथांमोना जुदि प्रपार पारमिसन दंमोनबा मानो बिथांमोनखौ मा जानि थाखाय होस्रांखो, बे प्रपार पारमिसन बिलाइखौ जुदि नुयोबा थारैनो मिथिना मोनगोन जे मा जानि थाखाय बिथांमोनखौ बेबायदि होस्रांनो गोनां जाखो। आरो बिथांमोना जुदि गमामायैनो जुदि प्रुफखौ होनो हायाबा बेवहाय एबसुआ देरहानाय बायदि जाहैगोन आरो जे बिथांमोना प्रपार पारमिसन गैयामोन। स' बे बिथिङाव बनसुआ एसे लासिंसिं जानो गोनां मोनसे थासारियाव सहैगोन आरो। बिनिखायनो बे मोनसे ब्लेम गेम, माइन्ड गेम बा मान सन्मानाव एटाक खालामनाय मोनसे गेम बादि नुहुरदों। बिनिखायनो बिथांमोना जुदि दंबा प्रुफखौ होनांगोन होननानै आं बुंगोन। अब्ला जोंनि मानसिफोराबो एसे सान्ति मोनगोन, गोजोननाय मोनगोन। पाब्लिकफोरा मोनसे गुलाय गुजाय थासारियाव दं। आं सासे पाब्लिक हिसाबैसो बेखौ बुंदों जे पाब्लिकफोरा मा गोनो गोथो जादों, सोरनि बाथ्राया सैथो, सोरनिबा बाथ्राया सैथोबाबो जुदि बै बाथ्राया ससियेल मिडियायाव फैनायनि उनाव सोरबा गुबुन बुंगोन, सोरबा गुबुन रोखोमै रिएक्सन होगोन। बे रिएक्सन होलायनायनि थाखाय मा जायो, रियेल बाथ्राखौबो समाव हमस्लाबनो हाया जालाङो। बिनिखायनो फोरमाना जोबोर गोनांथि। दा बिथांमोना फोरमानखौ होयोबा मोजां जायो, होयोना होआ बेखौथ' मिथिलिया। एबसुआथ' बेखौ बिगासिनो थादों। जुदि होआबा 7 साननि गेजेराव माबा मोनसे एक्सन लागोन आरो बे एक्सन लानाया जोंनि हारिनि खहा जागोन। जोंनि हारिया जेबो लाब जानाय नङा। हारिनि गेजेराव मोनसे नांलाय खमलाय क्लेश जोनोमबो जानो हागौ, बा नांलाय खमलाय हिंसा जायाबाबो बेबायदि लिडारफोरनि गेजेराव माब्लाबाबो फिउचारावबो खौसेथि जानायनि जेबो लामाखौ नुहुरा बादि आं सानो। नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर। स' आंनि गोरबोनिफ्राय बुंनो गोनां बेखिनियानोमोन। आंनि रिकुवेस्ट, बिथांमोना प्रुफखौ नांगौ आरो प्रुफ होनो हायाबाबो निमाहाखौबो होलायनांसिगोन, बेबायदि आं बुंगोन। खुलुमबाय।